दजिब्रैथि बोसोरारि जुथुमा हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि दैमु नोगोर डिमाकुसि फैदो फै बयबो मिनि खुसि फैदो फै बयबो रंजा खुसि दजिब्रैथि बोसोरारि जुथुमा बेखौ जों उदालगुरि जिल्लानि नैबे डिमाकुसिनि दैमु नोगोर होननाय बे थावनियाव जोङो खुंनो थाखाय जि लाहार फाहार खालामनांगौमोन बियो जोंहा खालामखांजोब्बाय दिनै 9 जानुवारि दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना जुथुमाखौ खुंगोन आरो गोजोनथाव बाथ्राबाव बे एखे थावनियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिबो जुथुमाखौ बिथांमोना सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो लादों बियो दायो जागायबायानो आरो बे जुथुमासालिखौ जोङो गुबुन गुबुन थावनि खोनाखौ जोङो जोंनि ओनसोलनि मुंख्लं आरो जोंनि गेदेमा सुबुं बिथांमोननि मुङै मुं थिनाय जादों आरो नैबे 63थि बोसोरसालिया जुथुमानि बे जि गाहाय सायनासालि एबा मेन स्टेज आरो पेन्डेल बेखौ जोंनि ओनसोलनि सासे बिर जोहोलाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बिहोमा गोनां जोंनि डिमाकुसि ओनसोलनिनो मुंख्लं देबनाथ बसुमतारी बिनि मुङाव दोननाय जादों आङो मिजिंथिगोन जोंनि बे 64थि बोसोरसालिया जुथुमानि गेजेरजों मुंख्लं जोहोलावनो जि जोङो सिबिनाय आरो जि मान बावनाय बेखौ निस्सय बिथाङा सोरगोआव दङब्ला बा जेरावखि थाया मानो बिथाङा नाजावगोन आरो मिजिंथिगोन बिथाङा जोंनो बोर साबस्रि हरो जेन जोंनि बे 64थि बोसोरसालिया जुथुमा बर' थुनलाइ आफादनि बियो दिनैनिफ्राय जागायनानै जोबजासिम जेबो खैदां खैफोद जायाजासे गाहामैनो गाहाम जोबलाङो आं बेखौ मिजिंथियो आं रायजोफोरखौ खावलायगोन जिहेतु 63थि बोसोरसालिया जुथुमानि बे हाबाफारिखौ जों एसे जुनियाहै खुंनाय जादों थांनाय 6 जानुवारिनिफ्रायनो जों बेहाय जुथुमासालियाव दिन्थिफुंसालि एक्जिबिसनखौ जोङो जागायजेनबाय आरो गोबां गलादार बा गोबां बायगिरि बिथांमोनाबो बे एक्जिबिसनाव हाबदों आरो गोबाङानो मुवा बेसाद फानदों आरो बायदों बे मोनसे दस्रा जायगायाव जाफेरि बे मोनसे जोङो जाथाय होनना बुंनांगोन बे मोनसे मोजां जादों आरो दिनै आरो जिहेथु थान्दैफोरा जोंहा दिनै गाबोन फैगोन गाबोन बेलासि समाव गुबुन गुबुन जायगानि हादोरनि रायजोनि थान्दैफोरा फैगोन बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैगोन दा बेखौ जोङो गाबोन थान्दै बिथांमोनखौ नाजावनो थाखाय थियारि जाबाय आरो जोंनि डिमाकुसि ओनसोलनि जेसेबांखिनि रायजोफोर दङ गासैबो बानजाय आफादनिनो साफा साफा बिबानगिरि महरै खामानि मावगासिनो आरो बे सानब्रैखौ आरोबाव जाहाथे जोंनि बानजाय आफादनि दैदेनगिरिफ्रा आरोबाव मोजाङै खामानि मावो आरो जायफोर बे जुथुमायाव फैगोन आङो खावलायगोन जे जोंनि नैबे डिमाकुसि ओनसोलाव जिहेतु गिबि खेबनि थाखाय जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जुथुमाखौ खुंदों हयथ' सोंनायाव बा बरायनायाव बा जोथोन लानायाव मायबा थालांनो हागौ बा गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय बिथांमोना जाहाथे जोंखौ निमाहा होयो आरो माखासे सुबुरुन होनानै गालाङो आं बेखौ खावलायो 64তম বড়ো সাহিত্য সভাৰ অধিৱেশন জাকজমকতাৰে মূলতঃ আজিৰ পৰা আটাইকেইটা অনুষ্ঠানৰ দ্বাৰ মুকলি হৈ আৰম্ভ হ'ব আৰু মই গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ ডিমাকুছিৰ নিচিনা এটা অঞ্চলত বৃহৎ বড়ো সাহিত্য সভা অনুষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে ডিমাকুছিৰ ৰাইজ আৰু ভেৰগাঁও অঞ্চলৰ ৰাইজে যি প্ৰচেষ্টা চলাইছে সেয়া শলাগিবলগীয়া আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ মূল সমিতিয়েও তেওঁলোকে এনেকুৱা ঠাইত সাহিত্য সভাৰ অধিৱেশন পাতি আমাৰ এই অঞ্চলটোক গৌৰৱান্বিত কৰিছে মই বড়ো সাহিত্য সভাৰ 64তম অধিৱেশনৰ সময়ত এটাই কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে বড়ো ভাষা ইতিমধ্যে সাংবিধানিকভাৱে স্বীকৃত ভাষা হিচাপে 2003 চনৰ বিটিচি চুক্তিৰ সময়তে হৈছে আৰু তেতিয়াৰ পৰা এতিয়ালৈকে বড়ো ভাষাই দ্ৰুতগতিত যোৱা 18-19টা বছৰে আগবাঢ়ি গৈছে আপোনালোকে জানে সৰ্বভাৰতীয় পৰ্যায়ৰ ৰাজ্যিক পৰ্যায়ৰ কেইবাটাও বঁটা ইতিমধ্যে বড়ো ভাষাৰ যিসকলে চৰ্চা কৰি আহিছে তেওঁলোকে স্বীকৃতি লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে সাহিত্য একাডেমিকে আৰম্ভ কৰি স্বীকৃতি লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে মই তেখেতসকলক আদৰণি জনাইছোঁ যদিও বড়ো ভাষাৰ ইতিহাস মাত্ৰ 64 বছৰ হৈছে তথাপি বড়ো ভাষাই
কম দিনৰ ভিতৰত এটা সংগঠিত ৰূপত তেখেতসকলে বড়ো জাতিক বড়ো ভাষাক বড়ো কলা সংস্কৃতিক নেতৃত্ব দিয়াত তেখেতসকলে ছাকচেছফুল হৈছে বুলি মই ভাবিছোঁ ভৱিষ্যতে এই কাণ্ডাৰীসকলৰ নেতৃত্বত বড়ো ভাষা আগুৱাই যাব আজি এটা কথা ক'ব লাগিব যে ইয়াত যিখন অধিৱেশন হৈছে সেই অধিৱেশনৰ মূল গেটটো মোক উন্মোচন কৰিবৰ কাৰণে ইয়াত মাতি আনিছে আৰু উন্মোচনৰ সময়ত মই গেটত সন্মুখত দেখিছোঁ গোটেই উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ যি জনজাতীয় ইতিহাস তাৰ দুই কাষে গেটটোৰ দুই কাষে ৰাখিবৰ কাৰণে প্ৰচেষ্টা চলাইছে শ্বহীদ স্মাৰক ইয়াত বনাইছে বড়ো সাহিত্য সভাৰ সেৱা কৰা শ্বহীদ স্মাৰক তেখেতসকলে বনাইছে আৰু ৰাইজক তেওঁলোকে এখন কিতাপৰ ৰূপত এই অধিৱেশনখন দাঙি ধৰিছে এখন বড়ো জাতিৰ বড়ো ভাষাৰ বড়ো এই সাহিত্য সভাৰ অধিৱেশনলৈ আহিলে আপুনি নিজাববীয়াকৈ কোনো কিতাপ নপঢ়াকৈ কিছু আভাস যাতে এই অধিৱেশনত আহি আপোনালোকে পায় তাৰ এক প্ৰতিচ্ছবি গেটৰ আৰম্ভণিৰ পৰা আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে তেনে এক চিন্তা চৰ্চাৰ কাৰণে বড়ো সাহিত্য সভা আৰু ৰিচেপশ্যন কমিটিৰ সকলোলৈ মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু ছাকচেছফুল হ'ব বুলি কামনা কৰিছোঁ